रायखो आच्छा दावखा राजा साननाय फारिखौ मुखस्थ' हाजोब्बायना? माबा साननाय फारिखौसो रायखांना होलायबाय। मा जाखो दावखा राजा? एन्टनिय' नों मा फुनोलै मोखाङाव? मासे गुफुरब्रा नोंलाय एन्टनिय'? खर' गैयि गथ', एफा गिदिर मानसिखौ नों एन्टनिय' होननानै बुङो? आदा बुङो आदा, मेनार गैयि गथ' साला। बिदा, आं एन्टनिय'खौ आदा लिङालै, आंनि बेसेबां गिदिर जाया मानो, आं खेराया। ओमफ्राय मोनसे खोथा जाबायना बिदा, एन्टनिय'खौ आं बिराद मोजां नुबायलै। बिदा, लायला जामायला, आंनि सेरावनो गासिबो नमुनाफ्रा दंजोबो दे आरो। आंहा बिथिंजाय मा जानानै दं? फारसेथिंजाय हाखरबा, फारसेथिंजाय दैमा, फारसेथिंजाय जिबौबा, फारसेथिंजाय मोसा। साला थफिरामनि खोथा लानानै आं मा जानांगौ जाखो? एमाव राजा, बांद्राय सिन्था खालामबाय थानाङा दे। आं दङना, गासिखौबो थिक खालामजोबगोन। माइसि मोजां केयारिंब्रा, माइसि मोजां नों एन्टनिय'। एन्टनिय', नोंना सोरबाफोर दङ नामाब्रा? माने तुरुलाप? दङ। मानो थानांगौ? मानो थानो मोना नामा? थाइबानि लारु सोर नोंना? गार्लफ्रेन्डआ? दङ, आंनि गोसो गोरबोआव, जायखौ आं खेबसे नुजेननायावनो मोजां मोनदों। देखो, आंखौसो नायनानै बुंगासिनो माथोलाय। लायला जामायला, माब्रै मानसि लोगो मोननांगौ मोनखोब्रा? आच्छा, बिदिब्ला नोंना मोजां मोननाय दङ आरो? गुफुर हेन्डसाम नालाय थाखागोनखा। आंनासो मोजां मोननाय दङ, नाथाय आंखौ मोजां मोना। आं जाय मानसिखौ मोजां मोनो। बिदिसो होमबा, बे मानसिया नोंखौ मोजां मोना? दासिमबो बिनि गोसोनि खोथाखौ मिन्थियाखै आं। नोंखौ जाय मानसिया बासियो, बे मानसिया आदा फाग्लासोब्रा, मेन्टेल क्रेकसोब्रा। बे मानसिया बे बुहुमाव थांना थानायनि जेबो मोनथायानो गैया। नोंनि मोजां मोननायखौ जाय बुजियाखै। बिदि नङा, बे मानसिया जोबोद मोजां, बयखौबो हेल्प खालामो। मालायखौ हेल्प खालामनो नागिरनायावनो गावहासो दा खैफोदाव गोलैहां। लायला जामायला, आंखौसो बुंगासिनो दं नामाब्रा? नों जाय मानसिखौ मोजां मोनदों, बे मानसिया जोबोद खाफाल गोनांखा बे। जेबो नङा दे। खालि नोंला बुंदों एन्टनिय', नों मा क्रिम फोनो? मा एसे दांबाय थाथावथाव नोंनि मोखाङा? आं जेबो एक्सट्रा क्रिम फोना, आंनि मोखाङानो बेबायदिनोखा। बिनिखायनो आं बांसिन मोजां मोनसिनबाय। एन्टनिय', आं देरनायखौ नेदे, आं थाबैनो देरगोन मिथिबाय, थालिर बिफां बायदि ब्लांनो। आच्छा, मानो नेनांगौ? मानो होनोब्ला जों सानैबो ज' बेरायगोन, ज' बाइक गाखोगोन, सिनेमा नायगोन। ना? बै समाव आं बोरायसिगोनसो नों देरबा। बोरायथों, जेबो नङा, आंखौनो देरनो, गासिबो थिग जाजोबगोन। लायला जामायला। आच्छा दावखा राजा, नों नोंसा बिदाखौ बिराद मोजाङै मिथियोना? मोजाङै मिथियो। नों मा सोंनो सोंबानो जाबाय। नोंसा बिदाया मा मोजां मोनो? आंनि बिदायाना बाइक आरो DSLR बिराद मोजां मोनो। DSLR जों सिख्लाफोरनि फटक साफायना, ओमफ्राय बाइकआव सिख्लाफोरखौ फज'ना बिराद मोजां मोनो आंना बिदाया। मोख्रा गथ'आ। खोन्थाना हो, मा खोन्थायो? आच्छा, बिदिसो होमबा। आंनि बिदानाव गुबुनखौ हेफाजाब होनायनि अनगा जेबो मोजां हुदा गैया। बियो सप्तासेयाव बार नायनासो दुगैयो। ओमफ्राय बियो दैलि खिया। सानसे खिगोन, ओमफ्राय सानसे खिया, ओमफ्राय सानसे खिगोन। ओमफ्राय गाव गाननाय गस्लाफोरखौ बिराद सुना लानो बायो बियो। आंथ' आं गाननाय गस्लाखौ सुनानै लायो। आदाया गाव गाननाय गस्लाखौ आइखौसो सुनो होयो। बिराद मैला गांसे गस्लाखौनो गानबाय थायो। जानायाबो अमा बायदि थाखुम बिदिसो। माने आंनि बिदाजों जुनारजों बारा फाराग गैया आरोना। जुनारफोरा रायलायनो रोङा, ओमफ्राय आदाया रायलायनो रोङो आरो। माने आदाया मानसिफोरनि खोथाखौ बुजियो, जुनारफोरा मानसिफोरनि खोथाखौ बांद्राय बुजिया। बेल', नङाबाथ' एखे जुनारजों। आच्छा एमाव राजा, नों बेफोरबायदिसो नामा? नाथाय आंनि नोजोरावथ' नों जोबोद किउट। जाबाय, बाबाया नोंसोरनि खोथाखौ खोनासंबाय थानो। गारिखौ बैयाव लाखिदो, बाबाया आं बे गस्लाखौ गानबाय थानो। नाथाय नोंखौ मोजांसो नुदों, मानो खुनांगौ जाखो? गलापि जानानै थाबाय थाना। नों आदा गाननाय गस्लाखौ मोजां मोनदों होनबा आं गानगोन। नों जुदि मोजां मोनदोंबा आं बेफोरबायदि मेरला गस्ला गाननानै खिथिनो हागोन। जागोन ना एन्टनिय'? नों साननाय फारिखौनो मोजाङै गोसो होग्रो। बे सानखान्थिजोंनो हाबा जानांसिगोन बायदि मोनबाय आं। मा जाबावगोनब्रा आंनि जिउआ? खालि बयबो आंखौ साननाय फारिल' साननो होयो। बिनि मादाव नोंबो आंनि गोसोखौ दुखु होबायलै एन्टनिय'। आंनि गोसोखौ नों बेफोरबायदि सेफायनाङाना, साननाय फारि सानजाबनो होनानै। आच्छा दावखा राजा, नों मा मोजां मोनो? आंथ' बिराद बुरजा बुस्थु मोजां मोनोमोन, नाथाय बिनि मादाव नोंखौ बांसिन मोजां मोनबाय आं, नोंखौ नुनानै। दाबा आं बाइकनि फैसाखौ मोनगोन ना मोनाब्रा? थफिरामा, आंखौ साला हाखराव खोख्लैनानै बोखांफिनगोना फिनलालै बियो। आं दा मा जानांगौ जाखो? आं बाइकनि इन्स्टलमेन्टखौ मारिजोबनो थाखायसो बेफोरबायदि दायथ' लादोंमोनलै आं। दा दायथ'आ आंनाव मैलाफोरबायदि सिथाबनासो थाबाय। थफिराम। बे स्कुटियालाय बहा थांनानै थाखोब्रा हारसिंनो? गन्थंग्राखौबो नागिरनानै मोनासै, स्कुटिखौबो नागिरना मोनासै, बोरै जानांगौ जाखोब्रा? आरो बे एमाव राजाया मा खालामनानै फैखो? माथो आंखौसो लिंहरबाय थाबाय साला सुवाद।
클리오페트라야. बिथिंजाय आंहा स्कुटि नागिरनांगौ नङाबा सन्थ्रलाजों होख्लाबजागोन आं आरो बिथिंजाय क्लिअपेट्रा मा जाबावनांगौ जाखोब्रा दसे बेवहायनो थाथ'नोसै आं ददे बिनानाव नों गुमैजों मोजां रायलायबानो जाबाय दे दा बुथबथब थाबाय थानाङा समफ्रोम फिथाइ बायदि मानसियानो मिनिनो रोंथारा एसेबो बिदिबा बोरै जानांगौ जाखो बिनानाव ददे हनै हनै नों गुमैया मोजां मिनिस्लु जानानै रायलाय आरो बांद्रायबो मिनिनाङा बिदि होननानै बांद्रायबो बुथबथब थानाङा ओइ सन्थला मा जाबाय थादोंब्रा नोंनि स्कुटिया गोमायाखैना मोनगोनब्रा नोंनि स्कुटिखौ मानि एसेबां टेनसनलै दोनथ'द' बापावो दाना मा जाबावनांगौ जाखोब्रा स्कुटिखौ बहा नागिरना मोनबावनांगौ जाखोब्रा बेबा सोर खावनानै लांखो हनै ददे नों गुमैया मानि बुथबथबलाय एसे मिनिस्लु जा बिदिनो मिनि आरो हायोबा मिनिबावलाय बेफोरबायदिनो दोनबाय था मोखांनि एक्सप्रेसनखौ एसेबो सोलायनाङा मिथिबाय ददे जागोन दे बापावै मा खालामनांगौ जाखोब्रा जेबो खालामनाङा रजे बे मानि जे होनफैलायबायना नों आंनि सिगाङाव ददे बिनानाव नै बेनो नोंनि जानो गोनां गुमैया आब' बेनो मारना बेनो नों गुमैया नोंथ' सानखान्थि मास्टारासो नङा होमबा ओमफ्राय नोंखौ आं दहाय लोगो मोननाया नङा होमबा मालाबानो लोगो हमखुमालायबाय नोंसोरो आं माथो जेबोखौनो मिथिया आब' दहायल'सो दसे समनि थाखाय लोगो मोनदों आं बेखौ बेनो नोंनि जानो गोनां गुमैया गुमै होन गुमै ददे मेडाम नों क्लिअपेट्रानि बिनानावसो होमबा आं नोंखौ मालाबाबो क्लिअपेट्रानि बिनानाव सानाखैमोनलै माथो ददेयासो मोजांथारलै बिनानावा हाबा जादोंना जायाखैब्रा ओइ ददे नों हाबा जाबायना जायाखै हाबा जाया आं आच्छा बिदिबा सिंगोलैनो दं आच्छा ददे नोंलाय बोरै क्लिअपेट्रानि बिनानाव जाखोब्रा नोंसा आब'खौ एसे बुजायनानै होदोलै नोंसा आब'खौ आंनो नाङा होनबानो जायो नामा रजे जोंनि हाबाया क्रिसमासनि सिगाङावनो जागोन बारा गोबाव गैला नों मानो अख्रालै मानसिया आं नोंखौ हाबा खालामा होनबा मानो बुजिया खोनासं थफिराम जाय बुस्थुखौ आंनो नांगौ नांखागौ जाय बुस्थुखौ आं फसायो बेखौ आं बायगोन जुदि बायनानै मोना आं सेख'गोन नोंहालाय हाबा जाखांखाबायना बिनानावखौ खेबसे चान्स होदोब्रा नोंना बिनानाव ददेया हाबा जायाखैना गावहासो माबा खेबनै खेबथाम हाबा जानो गोसो जायो आंनि बिनानाव ददेया हाबा जालानो आरो हाबा होबाबो आंलाय होखागोन ना उनाव जों सानैनि हाबाया जाग्रोथों नाथाय आं नोंजों हाबा जाया आंहा गलाफिजोंसो खोथा दंखायो गलाफिया दासो लोगो हमनानै थांखांबाय आरो गलाफियाबो सासे गथ'नि बिमाबावसो बेबो हाबा जानायसोना होमबालाय माथो फाराग दङ बैसोआल'सो एसे गेदेर उन्दै जोंना नों गलाफिखौ मोजां मोननो हादोंबा आंखौबो मोजां मोननो हागोन ना रजे सना आं नोंखौ जेब्लाबो दुखु होआ आं नोंखौ अराय गोजोनै दोनगोन नोंनो मा नांगौ गासैखौबो होजोबगोन आं नों जिरायल' जाबाय था समायाल' हिनजावफोरा बिदि बुंनो आंसो हिनजावफोरखौ बिदि बुङो नोंलाय मानो आंखौ बिदि बुंनांगौ जाखोब्रा समायना समायोबालाय जायनो होनो हायो बेनो होबानो जाबाय आरो आं होनो हायो नालाय नोंनो जासिबाय ओइ दरे एसे बुजायदोब्रा नोंबोखौ आं जेबो मिथिया खोनासं थफिराम खोथाया जाखाबाय जोंना हाबा जानायनि ददेजों आंजों जोंहा ब्राइडेल दख'ना बाहैनोसै आं नोंखौ आंनि बिनानावखौसो सिनाखि होनो फैदोंमोन आंनि जिउआव आंनि बिनानावाबो गोबां इम्परटेन्टथार बिनिखायनो नोंनो सिनाखि होफैबाय आं दा जों थांनोसै ब्राइडेल दख'ना बाहैनोसै हाबानि थाखाय मोखांफोरखौ एसे साफा खालामनानै ला ददे थौदो थांनोसै क्लिअपेट्रानि बिनानावसो होमबा ददेया आं जाय बिबारखौ मोजां नुयो बे बिबाराव मानो सु थाफायोब्रा मानि थाखाय आं मोजां मोननाय बिबाराव खालि सुल' थायो सानदोंमोन ददेखौ बुरखायलि खालामनानै हाबा खालामनोसै बेनाबो बैसोआ आंजों बोरैबा समान मिलायगारो माबा बिब'आसो उसुखुथु बे मावराजायाबो मा खालामनानै फैलायखो खबर लानांगोन बेखौबो गथ' सिखार बे स्कुटिनि मालिकआ सोर बेखौल' खोन्थादो आंनो बुम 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 मासि दावराव गथ' बिहु जानाङा गथ' बे स्कुटिनि मालिकआ सोर बेखौल' खोन्थादोलै आंनो अन्नानै आं बे स्कुटिखौ दोनना फैनोसै बन्थ' मुरायाबो रायलायनो रोंलायो आं सिमांसो नुवाखैथ' नों सिमांखौनो नुदों गथ' दे अन्नानै खोन्थादो बे स्कुटिया सोरनि आं सिमांसो नुदोंना स्कुटियाथ' सन्थला आदैनि नोंखौ आं जोबोद मोजां मानसि बायदि मोनदों हायोबा नों स्कुटिखौ बे मालिकनिसिम दैथायहैनो हागोन नामा आंथ' सिमाङावसो दङना सिमाङाव थाबाबो जेबो नङा हैनानै फैबानो जाबाय नों आं थांनोसै दै आं सिमांसो नुदों होमबा बेखौनो आंहा बन्थु मुराया रायलायनो रोंदों होननानै गिलायलायदों सिमाङावलाय मा नुयो मा नुवा स्कुटिखौनो सलायलाबायनोसै आं सिमाङाव आं दा सिमाङावसो दङना गोसोबायदि खामानि मावनोसै आं आदै सन्थला मोननाव थांना फैनोसै आं सिमाङावनो
मोगथाङावथ' थांनोनो समखौनो मोना माथो आं जाबाय सिमांनि रानि थायो आङो सिमां हादोराव बिखांनि उराय उदां बोजबो आं बयखौबो समान ला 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 मोजाङै थांदो दे न'आव आरो एमाव राजा नों मानो हिन्जावनि गस्लाखौ खुखो नोंखौ आं गलापि जानायावनो बिराद मोजां नुयो आच्छा बिदि होननानै आं नोंनि थाखाय आंनि आथोनखौ सोलायनांसिगोन नामा आंथ' बिदि बुङाखै एखेयानो जादों नोंनि बुंनाया बेफोरबायदिखौनो बुंनाय जादों नोंना दुलुर आंनि सिमाङाबो नुजालायबाय दा बे एमाव राजाया आहा नों आंखौ नोंनि सिमाङावबो नुलायो होमबा गुड ओइ एमाव राजा हगार आंनि लामाया हगारनो हाया नोंनि आखाइखौ खेबसे दांनायनो आं नों मोगथाङावबो आंनि आखाइखौ दांनो बियो आरो सिमाङावबो आं दा सिमाङावसो दं मिथिबाय दा नों बायजों होख्रेमजागोन आंजों हगार लामाया आया मानसियालाय जौ गिसिसो लोंखो ना माखोब्रा मा सिमां मोगथां होननानै थांखोलै बियो आच्छा एमाव राजा आं थांनोसै उनाव लोगो मोनगोन मानि थाखाय उनाव मानि थाखाय लोगो हमगोन ओइ बिदा एसे मोजां रायलायब्रा एन्टनिय'जों नुबाय नोंनि फंबाया बेसेबां बुजियो नाथाय नोंसो बुजिया आरो आं बुंनायखौ गोसोआव दङ ना नों आंजों ओंखाम जानो थांनांगोन मिथिबाय मानोबा आं गले गले बुंबाय थाला नङाबा आंजों आइनो खोन्थागोन नों हौवासो होननानै गलापि नङा होननानै जागोन दे जागोन थांगोन ओइ दावखा राजा फैदो न' थांनोसै नों जोबोद हेन्डसाम थेंक इउ नों जोबोद गोजौ जोबोद समायना थेंक इउ आं देरनायखौल' नेग्रोदो दे थाबैनो देरग्रोनि बाय बाय एन्टनिय' एमाव राजा आं मिथिगौ नों आं बायदि नङा अब्लाबो आंनि गोसोआ नोंखौ अराय मोजां मोनखोमागोन बेनि थाखाय आं नोंखौ मालाबाबो जबरदस्ति खालामा नोंनि मोजांखौ जेब्लाबो हास्थायगोन नोंखौ मालाबाबो खैफोदाव खोख्लैनो होआ नोंनि बाइकनि EMI-खौबो आं सुख'नानै होबाय एमाव राजा आसा खालामो नों बेखौ आंनि गिफ्ट होननानै आजावगोन बाय एमाव राजा जोंलारि नै नोंसानि स्कुटिया लाबोबाय आं बेथ' सिमांसो है आं थांनोसै बे स्कुटियालाय हारसिं बोरै फैनानै थाफैखो सोर लाबोखो बेखौलाय ओइ थबिराम आंखौ थगायबाय थादों नामाब्रा जाम्बा साइज मोननानै बोरो आंनि स्कुटिया मानो लाबोआखै दाबो रले रल लांगासिनो मानो गोमागोन बायदि होख्रावगासिनो नोंलाय आफा नों स्कुटिखौ लाबोआखै माथो सोरबा होनानै थांबायलाय ओइ थबिराम आंनि स्कुटिया नोंनावनो दंमारोना दङब्रा दङ आंलाय मानो थगायनोब्रा आच्छा दे लाबोबानो जाबाय गसाय बेथ' आंनि स्कुटिसो बेथ' जोंहानि स्कुटिसो गसाय फाग्ला जासिगोनलां स्कुटिखौ सोरबा लांदों सोरबा दोनफैदों मा जाबावनांगौ जाखोलै गसाय ओमफ्राय बोरो नामायालाय आइया बेमोननाव थांदों आच्छा दे आंबो दखानाव दसे थांनानै फैनोसै हेलो ददे मेडाम माबोरै दं गासिबो थिगैनो दङ ना मा आंनि हिन्जावा नोंखौ लोगो हमहैदोंमोन नंगौ वाइला आच्छा दे आं नोंखौ उनाव फन हरफिनगोन दे वाइला जामाइला बे हांग्रि मुन्दिया मानो आंनो खोन्थायालासिनो स्कुलाव थांखोब्रा मा होननानै फैखो बेबा ददेखौ दा मोनायाव थांनानैसो खबर लाहैनोसै आंखौसो मास्टारजोंनो सन्देहसो खालामलायबाय खोमा बे फाग्लिया